मारै मोनदों मोसानायखौ सेंग्राफोरासो गोसो थोबाय नामा है गोसो थोनो नाङा नङाबा बिसोरनि ग्रुपआ बायलांगोन नङा देनां लाबोनो हागोन दे दा आङो गिबियावनो सिनायथि होनो नागिरदों अन्जु बर' बिनानावखौ सिनायथि होनाय लोगोसे जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम आखाइ खमना हो दा टिना ब्रह्म बिनानावखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम दा आं सिनायथि होनो आखायाव लादों फिरफिला स्वर्गियारि बिनानावखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायलांनो थाखाय खावलायबाय आखाइ खमना होनांगौ दा नेहा बसुमतारी बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय आखाइ खमना हो दा जोबनायाव दङ प्रिया ब्रह्म बिथाङानो प्रिया ब्रह्म सिनायथि होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसेनो जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनायबो थाबाय दा साबायानो फैनो हादोंना दे दा बिथांमोनानोमोन जोंनि हांख्रायनानै लाबोनानै